नुबाय दा आयै नाया बांसिन फैयो बेफोरो नांथाबा सेसलै बाला बबावबा नांथाबा सेस नै खेबसे सारग्रासेयावनो मोनबाय नै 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 नाया नै आयै होदोहाय फिथिख्रि मोनो माथो फिथिख्रिखौनो नांखागौ बिराद एम्फौ बारि मोनो आरो बिसोर मोनसेबो मा सानो फिथिख्रि गोजाबाबो जायो हाब सारग्रासेयावनो बेसेबां बिफा नै एथ' जि गिदिर आयै आं खरनेल गोसोखांबायहाय नोंखौ फैदो नै नुबाय दा नोंसोर नोगोर सारगौमोन नै खेबसे सारगासेयावनो बेखौ जाजायोना जाजाया आया साम'बो माथो जि देन्जार फैखायो बेखौनो जायो दा माथो जायो नै साम'आ इसे नाया बेखौ गलांगोन बाला बेयो खमसे सोदो खेबसे सारगासेयावनो बेबायदि मोन्दों नै जि मोजां मोजां नायाबो नांदों ने नै माबाबो गाबनाय खोनाबाय दावराय लाबो लाबो बिफा साम' थागोन आइ दंसाबो मेरला हाब बिदि खालामबा गलाङा नै इसोर भगबानदो आयै बेसे नांगौथ' आरो नै ओमफ्राय दैयावसो दोनबाय बिफा खारलाङाब्रा इयो रोंगौहाय आंना हौवाया आयो रोंगौब्रा जों मावनानै जाग्राफ्रालाय आयो बर'नि फिसायालाय नै दिन ना दङ नै ना फिथिख्रि गोदान ना नै फिलिना होख्लायबाय जोंना ना सारनाया मोनदों देन्जार ना दङ एबारनि लाखियालाय माबायदि लाखि गैया ना गैया ओइ नै मासे नुदोंमोन आं खेबनै सारनायाव नै बिदि मोनबाय खेबनैल'सो जादों आयै ना सारग्राया नायलाय जोंना गोलैबायमोन गाब्र'यदों गोथौ होनबालाय सिगाङाव थौदो आयाव नैलाय मेरला दं नै जा मोजां ना सारग्रा नै दैया जे ना दंखायो बेयाव बरिया दै बाज्रुमदों बिलाय बिदि ना मोना मा नांबावगौब्रा जोंलाय बेनो जायो जोंना
बिलाइ लाफा बरिया सायनानै फोरानखाबायबो आङो बाथोन जानो खम मेजेम बिदै गोनां गोजाखा सेस बिदै जाजोब्बाय दायो माखासे फोरानगोरबाय दै दा हमहैबावगोन माखासे अयथासार ना दङ फुख्रिनि ना बायदिसो फिसिना दोनखानाय बायदि नायानो नै बिदि गिदिर गिदिरखौ दाहायसो मोनगोन थास'नि बागान ना सारग्राया एबारना चेन्ज जाबाय नै गुमैया होसिगोन जोंना सारनाया बुख्लेंगोन इयो ओइलाय बारा बुख्लेंदों अयथासार बार दं औ खारनाङामोन नांबाथाय नांदों मासे दं गलांबा गैलालै सिन्था जाथारो दा मोनगोन ना सिनायगोन मानै नांबावदोंसो नै ए साम' दं फननि गुलिया दङ इले ना फिसाफोरा जेयाव नांबोजोब्बाय टेस्ट फोराननो जायगा गैया आदा जायगा गैया डाइरेक्ट थांनानै फ्रिजआवसो दोननांगौ फ्रिजआव दोनबाय एवखां सावखां हाब साम' नुबाय दा नास्राय ना बालाख'वा ना माबा होनो जों ए बियो बारखादोंमोन खोमा दा गाहायाव थांस्लाबनो हादियादां गोजौआव नांनाया इनै एफा गोजौआव बारखोदोंमोन इयो नास्राय ना नास्रायखौ बेसे होनानै बायना जादों जों मिथिगौ 1600 केजि आयु गिदिरथारमोनलै बे नङा खावसो हाब्रुना आबाय बेयो हाब्रुआनो नै ओइलाय नांबाय दा मासे फैबायथ' गुमैया रोंखायोलै नै एफा गिदिर बा मासेयानो थोखानायसो होननायनि दाथ' एसे मानसिफ्रा हमसैना दा गैला जों गुमनानै बोनफैनाय जादों 13 केजि गाहाम थांफानो बे जेबो नङा नै आंना नाया गारा लाया मोनसेखौ सोंहाय इसिनि मानसिफोराथ' नाया ना बिसोरो दा बैयाव खनसे सारगासिनो जायगायाव मोनालायबाय बिराद मोजां खिन्थु ना हमनो जायगाया स्रांसो नुदों खिन्थु मोनाबाय दै खोमसि जाबाय दा ओरैनो मबाइलावसो स्रां नुदों ने
नुबाय दा आयै नाया बांसिन फैयो बै आंहासो सोंगासिनो दङ नाखौनो हमदो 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 हाब खेबसे सारनाय बिदि मोनबानो मा नांबावगौ जाहांदों नै साम'आबो लाखा फैहांदों नै दावखांदों मार्केटना मोनायावसो बिदि मोनो नै ओंखायनो नेथाबबाय जोङो बिदि मोनबाय थाबाथ' 10 बारसो सारबानो मोनबाय थोबाय आंनाव बिनो बांसिन फैयो आब' ओरै गफब फैयोमोन सिथाबनानै फैजोबखायो मा जादोंथाय जोङो आनलाखिलै ओइ दंबावोसो गुमै खेबना सारनानै गुन्दा सायो इलाय औ ओइ सना ini गलांबायलै एसे ओरै फैब्रा आं खननो ए दे बिदिनो नैजों अन्थांगौ माबायो मा नांथालायो ए माबा दं बे सिखावनि सुवालाय बे सुजों दोनथ'नो नागिरदों साना लायबावनो दे बे खस्थ' खालामबायलै फादामोना साखायो बिराद खस्थ'लै साथना लांगोन दा ओमफ्राय जाया माया अना खानानै जाया बेसे हावसुखा जेयाबो बेसे हावसुमानि थाखाय गाव जाबावासो ओमफ्राय साम'खौ लानांगोन बे गोथै जासै बे फिसा फिसाखौ लाला दे गोथै जाखायो साम'आ नांदो दङ दङ गुमै जेयाव नांखादों जेयाव नै जे खायलें खायलें जाबाय नै बोखांनोसै आं बेयाव बोखांदो औ फै बिफा इयाव फै फै फैदों दा फैदों दङ मोनाबायना एबार बै दिमलावबो थाहैसिगोनदां ने गुमै दहाय सारनाया दाउसेन थायाला खनसेनो जमा फैखायो ए दाउसिना सिगियोना दाउसिना जायोना दाउसिनानो दायो बिदै दङना मेजेमनो दा मेजेम सिराना मेजेम जाला सिंगुरनिफ्रायनो माबा अबेनिफ्रायनो जायो ओइ ब्लेड दङ दे फोरानाबो लायो गोरानाखौल' जाया रावबो लाङो गारहरो लाङो गारहरो अयनायद्राय आं खमाबो गोम 7 किल' 10 किल' गाहाम थाङो सप्तायाव औ ना जाबाथाय नांदोंना नै एसे नांदों बयजों फैयाखै बिदि फैनांगौ जाया बेबो हमग्राजों गथ' माबा बाक्सायाव फैखायो ओमफ्राय जानो जों मा जादों मोनबाय नाया बेयो साम' ओंखाम ओंख्रि संनो बरिया अरा आयै जोङो ना लांनो फैबा बेयावनो संनानै जाहोयो जोंखौ दे मावग्राफोरा बेसेराफोर ओंखाम ओंख्रि संनानै बिराद खस्थ' खालामो सानाव सानसे मावबाय आरो नै ना लांनो फैयोबा सारनानै हरबाय आरो नै फंबायाथ' नोगोद मैगं खाफाबाय आंजों गथ'आ नै जोंनो मा संदों नै बा टेस्टिल' जाखाबाय इयो अरजों जिबायदि नै अरा नुबाय दा जि बरिया संदों गुमै गैयाबा बेसां नै ना खाना हरगुलायबाय आयै जि खस्थ' खालामबाय सानाव सानसे दंफां हाबाय
ओमफ्राय नै दायो बेलासि बेलासि 6टानिफ्राय जे ना सारग्रा एकदम ना सारग्राया डेन्जार रोंखायो आब'आ नायदोंबा भिडिअसखौ नायदोंबा नै आब' खिथाहरखाबाय आं गुमैखौहाय ओरैबायदि खस्थ' खालामना होबाय इयो जोंनो आरो ओमफ्राय ना सारसे सारनानै नै गोलैला ने रेडि खालामना होबाय बेसेरा जे मावख्रुबदोंलै औ इदि लानोसै औ माने ओरै खाथि खाबाय नालाय नांले नैबेनो ओरै थांखाले ओरै थांला बियो ओरै ओंखारला बियो ओरै दिरुं मोनसे नै दंखायो ससे नैजोंबो सो ओरैहाय नै ओरैहाय ओरैहाय जाला बियो गबुर जानाय गिदिंबाथाय जाला बियो गन इन्डिकेटर जेबो जाया बाया इयो माखा मा होनोमोनलाय लाइटआ नुगोन ओइ सिदा लामायालाय नुयो राइट ल'सो थांनांगौ एबार दा थांबाय थाखानोसै औ दे हामबायसै थांखानोसै आयु मानो गाज्रि मोनो नोंसोरसो जेबो नङा नोंसोरसो गाज्रि मोननाङा दे जोंखौ औ दे जेबो नङा बा इसां मोजां संनानै जाहोबाय नै बाबुआबो सुथि लागुलायबाय जोंनि थाखाय मैगं खाफाबाय गथ'आ बेसेरा इसां हेल्प मोनबाय गुड फ्राइडेआव जागोन दे औ जागोन दे औ एसे माबा जायो सिटि माबायावहाय दे फंबाय नै ओंखाम संना जाहोहरबाय गथ'आ थांनोसै दायो औ साम'बो लादों औ दे जागोन दे माबायदि रिजाल्टखौ खिथाहरगोन दे औ दे था फंबाय औ था बयबो आरामसे औ दे नै बेयावनो खामानि मावो बिसोरो दे जेबो नङा डिउटियालाय नोंसिना आयु गाज्रि मोननाय नङा आयु नोंसोर इमान खस्थ' खालामबाय डिउटि टाइमाव औ दे गेजेराव होगोन र' औ दे थांसै नै बिसिनि खामानिया बेयावनो मावो सानावबा मोजां नुगौमोन नै स्रां स्रांनो होबोबाय एसे गासैनोबो ओमफ्राय इसिनो सफैबाय आरो गाबोन साथाम साब्रैसो दंबावो हा मामि मोजां फाइनालि न' सफैबाय नै फिसाजोआ जि खुसि र' होनलायदों मुगैदोंसो नायलाय मोनामदों मोनामनायसो मोनबाय होमबा नोङो come here sit nice Nani iska labda ni मुगैनाया अयथासार मुगैनो हायो नै नाखौबो मुगैलायबावो सायनोसै एबार